हाय लोगोफोर, जों दिनै तेजपुराव बेरायनो फैदों आरो मानो फैदों नायलांबाय थादो थौदो आंजों लोगोसे। गारियानो जाम जाजोबनानै दङ आरोना तेजपुराव फैनाया। नाय, गारि जाम जानानै दङ। दे उनथिं मानि उनथिंबो जाम जाजोबनानै नै बे तेजपुरनि फ्लाइअभार बानायबाय थादों आरोना तेजपुराव। गारिया बेनि थाखायनो जाम जाबाय थादों आरो बिराद गोबाव जाम जाबाय, आधा घन्टासो जाबाय आरोना जाम जानाया। नै तेजपुर जों दा थांगासिनो। जि जायगायाव फैदों, फैनानै मिनिनो ओंखारनानै लाखिनो हाला, इमान दाम गोसा बुस्थु नांगौ फिसालानो। बाइक नायनो फैदों जोङो, रयेल इनफिल्ड। बेखौ फसन्द जादों आरो फिसालाया, इमान दाम गोसा बेखौनो नायदों आरो। नायनाय, इमान दाम गोसा गोसा मटर साइकेल नायनो फैदों जोङो। बिथिंबो दङ। मिनिनानै मिनिनानै थैसै फिसालाया, इमान दाम गोसानि मटर साइकेल नांगौनो। भगबान, थैसिगोन आं। बेसेबांनिमोन? 4,15,000। 4,16,000नि मटर साइकेल नायनानै नायना हायरान फिसालाखौ मिनिना मिनिनानै, इमान दाम गोसा गोसा गारि नांगौनो। भगबान, फिसालानो मिनिनानै मिनिनानै हायरान जाबाय आरोना। फैसायानो गैया, एथ' दाम। फिसाला बिराद दाम गोसा गोसा गारि नागिरदों आरोना। आं देखायनो र'। नै बे फैलायबाय आरोना, बेहाय मटर साइकेल नायनो फैलायदों फिसालाया। देखायलांनि र'। नै बेखौ फसन्द जादों फिसालाया, दाम बिराद गोसा गोसाथार आरोना। बेखौ फसन्द जादों आरो बेखौ। সেইটোৰ লগত আৰু এইটো কি ফেচিলিটি আছে, ডিফাৰেঞ্চটো কি? পচন্দ। তাতে আপুনি ডাবল চিট পাব, ইয়াত তাতে ডাবল চিট পায়, ইয়াতে আপোনাৰ ছিংগল চিট পাব। তাতে আপোনাৰ ডাবল চাইলেঞ্চাৰ পায়, ইয়াতে আপোনাৰ ছিংগল চিট পাব। অঁ। বেখৌবো পচন্দ জানো আপোনাৰ। অফ ৰোডিঙৰ কাৰণে হয় আৰু হা। অফ ৰোডিং কৰিব পাৰে। কোনটো এইটো অফ ৰোডিং? যদি দূৰৈত ক'ৰবাত যাওঁ বুলি ভাবে। बेखौबो পচন্দ जादों आरोना ৱেইট फिसालाया। কিমান? ৱেইটটো আপোনাৰ फिसालाया सोर सिख्लाखौ थिखांना लाङो जानो पात्ता गैया। 85 এইখনত। मायाव बेखान? আৰু এইখন 176। फिसालाया नै सिख्लाबो थिखां थिखां लांनो थाखाय बायनो नागिरदों आरो बेखौ। बेयो बेसेबां होनदों? কালাৰৰ কাৰণে আপোনালোকে বুকিং কৰিব লাগিব। কালাৰ বেলেগ বেলেগ কালাৰ আছে। বেলেগ বেলেগ, যেনেকৈ আপোনাৰ बेफोर गारिया दाम गोसा गोसाथार आरोना। बेखौ पसन्द जादों। बेसेबां होनदों बेयो? 2,99,000, 2,99,000। हा? 2,99,000। इमान दाम गोसानि बेखौसो पसन्द जादों आरो। এটা কাম কৰক, মই হোৱাটছএপত আপোনাক দি দিম। गारि नायनानै फैनानै हटेलाव ओंखाम जानोसै आरोना, काजिमाव, काजिम हटेल। गाखोलांगासिनो। बर'नि आर'नाइ दङनो आखिना, बेफोरो बर'नि आर'नाइ आखिना दङनो आरोना। जों दा बे हटेलाव जानो थांगासिनो। आर'नाइ, अमा बेदर गोरान फोराननाय, गोथांबो दं आरोना। बेवहाय लांनो हागोन आरो। काजिम हटेलाव फैदों आरो जोंना ओंखाम जानो। नायबाय थादों जोङो। नै हटेलाव ओंखाम जाफैदों आरो जों, काजिम हटेलाव। गोथावनो जाखानोसै आरो। बिथिंजाय अमा बेदर, बे अमा बेदरजों ओंखाम जाबाय थानोसै। थांनोसै आरो जोङो ना। मटर साइकेलखौ फसन्द जायो जाया उनावसो मिथिसिगोन, लायो लाया। जों दा न'आव थांबाय थानोसै। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। जों थांबाय थानोसै आरो दै। बाय।